गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफैनानै आंनि दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। बैसागो बोथोरनि सिगां समाव जेरैबायदि दाउ खौवौनि गोदै गारांनिख्रुइ ग्रोम ग्रोम बारहुंखानि गिलु बालु सिमब्रेनानै दंफां लाइफां मानसि दुमसिनि न' बां सिफायनाय जाथायखौसो सुबुं माहारिया बांद्राय गोसोआव थानाय बायदि राजखान्थि हान्जाफ्राबो गावसोरनि हान्जायाव गोदान सुबुं हाबफैनायनिख्रुइ बे राजखान्थि हान्जानिफ्राय गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनाय जाथायखौसो राजखान्थि हान्जाफोरखौ बांद्राय सिमब्रेखांनानै राजखान्थिगिरिफोरखौ खर' गुदुं खालामना उन्दुनो हायै बायदि खालामनायखौ जों नुनो मोनो। बावैसो साननिफ्रायनो बिटिआरआव बिपिएफआ सिगां मिटिं खालामलांब्ला उन इउपिपिएलआ प्रेस मिटिं खालामनानै रायजोफोरखौ बिपिएफआ जेबो गैया, गावसोरनि सुबुंखौनो गावसोरनि पार्टियाव जयनिं खालामना लादों, गिनांगौ जेबो गैया बायदि बुंनानै समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों सुबुं माहारिया नुनो मोनबोगासिनो दङ। बेनि बिदिन्थि बायदि बावैसो मुसलपुराव बिपिएफआ जयनिं सेरेमनि लानाय लोगो लोगो इउपिपिएलनि एम राकेश ब्रह्मनि खेंफोरथि सुक्ले सेरफाङाव जेब्ला बिपिएफआ जयनिं सेरेमनि लायो लोगो लोगो इउपिपिएल आरो बिजेपिनि प्रेस मिट आरो बिब्दिनो थांनाय 9 खालार खालि जेब्ला बिपिएफआ भेरगावआव मेगा जयनिं सेरेमनि लायो लोगो लोगो इउपिपिएल आरो बिजेपिनि प्रेस मिट थामहिनबा जेरैखि जाया इउपिपिएल आरो बिजेपिआ प्रेस मिटनि गेजेरजों गावसोरनि मावथि लोगोफोरजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल आरो बिजेपिआ गावसोरनिफ्राय जेबो गिनांगौ गैया बे बाथ्राखौ फोरमायनो नाजानायखौ जोङो बयबो खेंस्लायब्लाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबोगासिनो दङ। अदेबानि बे बिथिङाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा हाग्रामाखौ पावार सुट जानानै जानला मानला बुखिनाय गावनि राइट हेन्डनि लोगोफोरखौनो सिनायाब्ला रायजोफोरखौ बोरै सिनायनो होनना हाग्रामा महिलाफोरखौ सोंखारनायजों लोगोसे खौरांगिरिफोरखौ बेबायदि सुबुंनि खौरां फोसावनायखौ बन्द' खालामनानै गुबुन बिथिंनि खौरांफोरखौनो फोसावनो थाखाय बोसोन होनाय आरो बेराफारसेथिं हाग्रा बिफाननि एम रन्जित बरगयारि बिथाङाबो खौरां बिजोंनि गेजेरजों गणेश कछारी बिथांखौ पार्सनेल एटाक खालामनानैब्लाबो फानसौखानि संख्रि फोननो नाजानायखौ जोङो नुनो मोन्दों। मैया उदालगुरि जिल्लायाव आसाम सरकारनि 2020 मायथाइनिफ्रायनो सोलिबोनाय अरुणोदय मुंनि बिथांखिनि गेजेरजों 9,000 आइजोफोरजों मोनसे गाजा गोमजा सेक राननाय हाबाफारिखौ इउपिपिएलआ खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा नुजाथिफैयो आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि उदालगुरि जिल्लायाव दिनैसिम 50,000 आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हाबाय। दा बे आसनिनि गेजेरजों आसाम सरकारा जेरैबायदि गोरिब नखरफोरखौ रांखान्थि बिथिङाव एसे हेफाजाब होनायनि नोजोरखौ लानानै 2020 मायथाइनिफ्रायनो जागायनानै गिबियाव 830, नैथि बोसोराव बेखौ बारायनानै 1,000 आरो थामथि बोसोराव 1,250 रां बारायनानै होबोदों। थिग बेबायदिनो बिटिआर सरकाराबो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 राङै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सेक होनाय हाबाफारिखौ अलरेडि मावफुंलांबाय आरो बावैसो साननि उनावनो बिटिआर सरकाराबो 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो सेक राननानै होबावगोन होननानैबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा आइ अनसाय बिथांखिनि गेजेरजोंबो प्रेगनेन्ट आइजो थामहिनबा जाय आइजोआ 3 मासनिफ्राय हाइ रिस्क टाइम जानानै थायो बे समनिफ्राय नांगौ जानाय आदारफोरखौ बायना जानो थाखाय मास मोनसेयाव 1,000 रां आरो बे रांखौ डिलिभारि जाखांनायनि 4 माससिमबो होनाय जागोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायनायजों लोगोसे थेंफाख्रि मुंनि बिथांखिनि गेजेरजोंबो सासे आइजोनो मास मोनसेयाव 15,000 रां बेथन होनानै बे आइजोखौनो गामिनि आइजोफोरखौ माबायदि न'आव जनानैनो कारेन्ट बिल, टिभि रिचार्ज, अनलाइनजों बोरै गेस बुक खालामो बायदि इन्टारनेट बिथिंफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन होननानैबो बिथाङा रोखा रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। मैया क'क्राझार जिल्लायाव बिजेपिआ गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ बिटिआरआव गोरा गोग्गोम खालामनो थाखाय गिबि जिल्ला मावखुलि गायसनबाय। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांमोनाबो नुजाथियो आरो बेवहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङोदि बे बोसोरावनो तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो उदालगुरि जिल्ला थामहिनबा बिटिआरनि मोनब्रै जिल्लायावबो गावसोरनि बिजेपि जिल्ला अफिसफोरखौ लुफुंजोबगोन होनना गोख्रों रावजों रोखा खालामनानै होयो आरो लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामाजोंबो गाज्रि नङा थामहिनबा गाव रावजोंबो गाज्रि जाना थानो लुबैया होननानैबो रोखा खालामना होयो। 2014 मायथाइयाव इजराइलनि एयारक्राफ्टआव गावनि बिसि बिमा बिफा गैजायै 7 मासनि फिसाज्ला आरो 3 बोसोर बैसोनि फिसाजो बुथारजानायनि उनावबो मेगन थाइसे आखाइ फारसे आथिं थोंसे गैजायै 1965 मायथाइनि खान जुनियस रिफुजियाव जोनोम मोननाय मुंदांखा उग्रपति महम्मद दैफ बिथाङानो इजराइल आरो पेलेस्टाइन दावहानि गिबि मास्टारमाइन्ड बे बाथ्राखौ दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों मुलुगाव रोखा खालामनानै होबाय। जायनि थाखाय बिथांखौ 2015 मायथाइनि 8 सेप्तेम्बर खालार खालिनो ग्लबेल टेररिस्ट मुं होनानै 2021 मायथाइनि मे मासनिफ्राय सान हर नागिरगासिनो थानाय बाथ्राखौ इजराइलआ खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। बेराफारसेथिं इजराइलनि फरेन मिनिस्टार इली कहेन बिथाङा बुंनाय बादिब्ला बे दावहायाव गोबां रोजा सुबुं थैनायनि गेजेराव दिनैसिम हामा उग्रपन्थीनि आखायाव 18 सा थाइलेन्डनि नोगोरारि, 11 सा आमेरिकानि नोगोरारि, 10 सा
नेपालि नोगोरारि आरो 7 आर्जेन्टिनानि नोगोरारिफ्रा जिउ बावनो गोनां जाबाय होननानैबो बिथाङा दुखुयै फोरमायो। मोनसे सोमोनांथाव रादाब, मैया सासे इ-रिक्सा सालायनाय आइजोआ गाजियाबादनि सासे पुलिस अफिसारखौ गावनि सेन्देलजों सोबायनाय जाथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारद्लायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लामायाव जाम जानायनि थाखाय पुलिस अफिसारा बे आइजोखौ एसे जानगार जानो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय हरखाब रागा जोंनानै सेन्देलजोंसो सोबायनाय जाथायनि दायाव बिथांखौ दिनै एरेस्ट खालामबाय होनना सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। मोनसे दुखुनांथाव रादाब, सोलिबाय थानाय पेलेस्टाइन आरो इजराइलनि दावहायाव 40 उन्दै उन्दै खुदियाफोरखौ इजराइलाव हामा उग्रपन्थिफ्रा अना खाना गोदना हास'नानै गारना दोननाय जाथाया मुलुगनि गोबां सुबुंफोरखौ दुखु आरो समखिखांहोयो। आरो लोगोसे खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला आरो बिथांमोननि खायसेखौ गोदना हास'खांनायनि उनावबो गावख्रेबजोबो होननानैबो सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै आंनि रादाबखौ दिनैसिमबो साबस्क्राइब आरो लाइक खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।